गानोबा दा गानोबा दा जरासे गानोखा हाबा जायाखै बियो हाबा जायो खोमा बिसोरा दाथ' आंनो खिथानांगौ नाहरखांबाय हे बे हाबा जायालै होननानै आं मिन्थिखादों सिनायखादों आरो थेवबो दा गावबो बे हाबा जायालै होनदों मालाफोर गानहोबा जरासे गानहोदो बेनो जरा नङाबा जेबो दाहो बेबायदियावनो जायाखै बिसोरा आंनि लोगोथार बियो गोदो बिपिएफ जन्म जानायनि सिगांनिफ्रायनो बेयो जोंजों ज' ओंखारफाखानाय मिथिबाय गावसो बहा हाब्रनानै थाहैखो दा मानसिखौ बिराद गोबावजों नुबावबाय आं नै दा जायखिया गोसोआव ला बेखौ बयनिबो आशीर्बाद नांगौ दिनै बयबो होखा आशीर्बादा ज' मानसि बुरजा बिदि मोनलाबायाना दा आशीर्बादा हो दा जोंना देरहासार साराबाबा इलेक्सन जोबबानो इलेक्सननि सिगां ज' खेबसे हाबा होना होनो गाव दायथ' लादों दाखालि गावबो थांनो हागोन सोरबा हाबा जानांगौ दङबा खरसा बिना फैसा जागोन ज' होनो नागिरदों जों गाव होजोबनो नागिरदों बेथ' हारसिं होजोबनाय नङा होनाया ओरैसो हारसिं होनगोन बियो जोंनावबो लाफाखागोन बियो जायखिया सोरबा दङबा थांनो हागोन जोङो बे गोदान पार्टि अफिस गोदान दंना जोंहा बै फ्लाइअभार खाथियाव बेयाव बानायनो नागिरदों जोङो खमावबो जराबा इलेक्सननि उनावहाय नंगौ ओरैनो होनाखै आं दाखालि रायज्लायदों जोङो जायखिया आसा खालामबाय नोंथांमोननि सहाय सुजुगिता निस्सय जों मोननानै जोङो जेरैबायदि सक्ति दंमोन बेनिफ्राय सक्तिशालिसिन जों जासिगोन आरो आसा खालामबाय नोंथांमोनाबो जोंनि दोलोनि नीति आदर्शखौ मानिनानै फैबाय थागोन समाव निस्सय पालन खालामलांगोन आं बेखौ आसा खालामबाय आरो सिगांनो आं बुंनो लुबैदों बे ओनसोलनि प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे जोंनि बे ओनसोलनि बा जोंनि दतमा ब्लक बिपिनि आफादगिरि नेहाथारि मानजाथाव बिथांमोननि कर्मकर्ताफोरखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांमोनाबो जाय बिथांमोना दिनैहाय गोदानै जगदान जाफैबाय जोंनि बिपिएफनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै जाय बिथांमोना दिनैहाय जोंखौ सहाय खालामनो फैबाय बे बिथांमोनखौबो मोजां मोनसे सन्मान होनानै सन्मान आकारै बा सन्मान सहकारै बिथांमोननोबो जाहाथे मर्यादाखौ होयो ज'यै जोङो बिपिएफ राजनिथि दोलोनि जानानै मोनसे आगानजों मोनसे सुरजों मोनसे प्लेटफर्माव थानानै जाहाथे जों ज'यै खामानि मावलांखांनायनि उनावहाय जोङो जोंनि इयुनखौ दानायनि बे समाजखौ फोसाबनायनि बे ओनसोलखौ जौगाहोनायनि हाबाफारियाव बिथांमोनाबो जाहाथे समानै बाहागो मोनफायो समानै बाहागो बिथांमोननोबो होफायो आं बेखौ जोंनि दैदेनगिरि मानजाथाव बिथांमोनखौ खावलायबाय जाय बिथांमोना आइअआइ मोननांगौ बिथांमोना आइअआइखौ मोननो हाथों जाय बिथांमोना सेंसन मोननांगौ बिथांमोनाबो मोननो हाथों जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा मोनाखै बिथांमोनाबो मोननो हाथों खुनु जाथि हारि माहारिखौ माइगाब जुजाय बासियाजासे खालामाजासे जोङो बिपिएफनि मोनसे जों फेमिलि हिसाबै जों न'खरनि साफा सोद्रोमा हिसाबै जाहाथे बयखौबो जोङो समान नोजोरजों समान अननायजों जोङो जाहाथे जेसेबां हायो एसेबां नायलांनो हायो बिनि थाखाय आङो जोंनि दैदेनगिरि मानजाथाव बिथांमोनखौबो गुरैयै खावलायबाय आरो नोंथांमोनाबो जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव बिसासखौ लाखि समखौ नोंथांमोनाबो सानसेनो जों खुनु दिन जेबो मावनानै लानो हाया नङा होमबा समायखौबो नेफानांगोन आरो जोङो बिपिएफ राजनिथि दोलो हिसाबै दतमायाव जों देरहागोना 100% सानाबाबो जायो दा जों दिनैनो डिक्लेयार खालामखानो हायो मानगोनां रबिराम नार्जारी सारखौ जोंनि 2 नाम्बार दतमा समस्तिनि बिजाथि हिसाबै हायोना हाया ना महर होनाय नङा हो माथो मोले बेबा सिरि थाखो हायोना हाया दे हागोन मा होगोन नांगाल ना ट्रेक्टराव हो नांगाल होनब्रा होखागोन दा बावनानै माबा थुफ्लांबाय देब्रा उनावसो नागिरफिनदो आयै नांफ्लांबायसो माहाबा होननानै गोदान अयभासआ थायोना मोजाङै गोसोआव लानानै थांखा आरो आं भट सेन्टार गिदिंखागोन बावजानो गियोबा एसे उनाव होबानो जाबाय आं गिदिंजोबखागोन जेरावबो मिथिबाय होफ्लांगोनलै जोंहा मन्त्रि लाथारनांगौ दतमाया मिथिबाय मन्त्रि मोनथारनांगौ जोंहा देरहानायाथ' देरहाखानाय जोङो बयनिफ्रायबो 126टा समस्तियाव जोंनि दतमा बांसिनै जाहाथे भट मोननानै देरहासार जानो हायो बेनि थाखायसो जोङो मानसिफोरनि दर बहाबा मिटिं खालामबायगासिनो दं मिथिबाय देरहानायाथ' जोंहा देरहाखानायसो जों रेकर्ड खालामनो नागिरदों जोङो
बेनो मन्थ्रिखौ जासिनानै जाहाथे होनांनायनो बेनो होनांगोनलै 126टा समस्थियाव बेनानो सबसे हाइस्ट मोननानै देरहासार जानो हादों बेनो मन्थ्रिखौ होथारनांगोन मानसिफ्रा जाहाथे स्वीकृति होयो मानसिफ्रा जुदि जाहाथे बेबायदि खोथा खुगानिफ्राय बे रावा जाहाथे ओंखारो जों बेखौसो नागिरदों मिथिबाय देरहाखाजोबनाय जोंहा बनरगावआवबो एमसिएलए दं दतमायावबो जों देरहाखानाय कसुगावथ' सारा गावनो देरहाखानाय माबायावबो मा होनो जमदुवारावबो देरहाखानाय सराइबिलावबो देरहाखानाय नङा होमबा जोंनाव 10टा दं नालाय दतमायाव 10टा कसुगावआव 10टा बनरगावआव मोनथाम सराइबिलाव मोनथाम जमदुवाराव मोनसे मिथिबाय देरहाखाजोबनाय सिङा गोनो गोथो जानाङा नोंसोर आरो सोरबा माबा माबि होनफैबा आरो सन्देह लादोलाय जेनगोन ना देरहामारगोनबा होननानै देरहाखानायसो जोंहा दाख्लै बिराद लोदो लोदोआनो जेनदों जोंजों नङा दानाथ' हामख्रेंख्रेंसो माबा उन्दै लाखौसो लाना माबा केम्पिं खालामलागासिनो मा फिसाफोरखौसो लाफालागासिनो मानसि एसे बारायनायनि ना मानो लाफालाखो नङा होमबा गथ' उन्दैफोरखौ गावनि फिसाजोना फिसाला सानैखौ लाना बेरायद्ला थाबायद्ला होखाबाय दाख्लै मा समायनो मोनखो बेबा गावसो मिथिगौ नङा होमबा आरो जोंनाव मानगोना उरखाव गोरा ब्रह्मआ मा होनदों बाब दतमाखौलाय माबा बाजार गिदिर गिदिर बानायनांगौ होनदों दाख्लैसो 5 बोसोर सालायनानै थांखांबाय जोङो बे 4 मासाव दतमाखौ टाउन बानायबाय आङो मिथिबाय डिक्लेयारल' होनो बाखि दाख्लै आखाइ हमथालायना ओरै देखायलायदोंना दतमायाव ओरै मावनांगौ माबा माबि मावनांगौ होनना बाहा मखस्थ' लानानै फैखो 5 बोसोराव आरो बोरै बाहा मावनानै थाया दतमाखौ टाउन बानायखाबाय आंहा मिथिबाय 9टा वार्डनि दा 42 दिन नटिफिकेसन होनांगौ नटिफिकेसन होखाबाय पेपाराव होबाय दाखालि माने सोरबाफोर अबजेक्सन दं नामा सोरबा टाउनाव थाया नामा माने नियम दं जाहैबाय बे नियमनि थाखाय बे 42 दिनखौ दोननांबाय आरोखि नङाबाथ' आं जेरैखिजाया इलेक्सननि सिगां डिक्लेयार होनो नागिरदोंमोन दा इलेक्सन बायनाय लोगो लोगो डिक्लेयार होगोन टाउन जागोन होनबानो सोंबानो जाबाय बुफुलदानो जोंना खाथिबाय थायो आंजों एखे जोंनो मिथिबाय बिसिना माबा दासो माबेबा आवबाथ' लानानै दासो ओंखारनाय बायदि ना होमबा थैजानो गिना आवबाथ' लाया होमबा खै ना खानांगौ दै गुसि थाथ'नानै आवबाथ'निया बे थैथ'लाब्रा दांबाबो बिदि बेबायदि लानो नागिरनायसो बेना बाहा बावनानै थानानै दासो गोसोखांलायफैबाय दतमा टाउनखौ सेरफांगुरिया फ्लाइअभारजों डेभेलप जालायबाय नै दतमायाव नानै लेक्सारा होदों नालाय सेरफांगुरिया एसे डेभेलप जाबाय जादों बे फ्लाइअभार जादों होनना खिथादों फ्लाइअभारजों डेभेलप जायो फाग्ला मा मोनजायो बिदिलाय दाख्लै लोदो लोदोआ होनलांबाय सेरफांगुरियाव बिराद डेभेलप जाबाय मा डेभेलप जाखो सिनेमा हल लुबाय जाहैदों सिनेमा हलजों डेभेलप जायो फाग्लानो जायो दै गांगायोना ओंखाम उखै खायोना गोलोमनायाव गिसिब सिबनाय बायदि थान्दा मोनो बिजोंलाय आरो दाख्लै सासेया होनलायबाय हरै माबा फ्लाइअभार जाबाय सेरफांगुरियाव जाहैदों एसे डेभेलप जाबाय होननाय जाबाय आरोखि दतमायाव जेबो जाथाराखै जाहैदों 200-300 खौथि लाबोनानै जोंहा माबाखौ डेभेलप खालामनांगौ जाहैदों थुलुंगाफुरिखौ फाग्ला मा 300 खौथि फैसा मोननांगौ जाखो मोनसे प्रजेक्टआवलाय आरो जों नाजागोनब्रा सिस्टेमजोंसो थांगोन दा नङा होमबा लासै लासै माबा मास्टार प्लेन दंलायनो 15 बोसोरनिफ्रायनो आं बिबोबाय आं कन्ट्रेक्टर समनिफ्रायनो आं लुना होनोलै बेखौ मा लुनो हर होननानै बे ट्रास्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा फाग्ला दबजोबसो गावसोर लुबासो जायो जों लुबा जाया जाहैदों मास्टार प्लेन दं जोंहा मास्टार प्लेनखौ सिमाव लुनाय बायदि खेबसेनो लुजोबो नामा लासै लासै लुगोन ना माबा मोनसेखौ होदोलाय बेखौ लुनानै आरो मोनसेखौ लुगोन ना खेबथाम बिदां बिसिनाव खेबथाम बे थुलुंगाफुरियाव मा नांगौ आं बानायनो होननानै आं थिखादारमोन ना मोनसे समाव 17 बोसोर कन्ट्रेक्टरमोन आङो मिथिबाय खेबथाम बिदां प्रथम बे गुमै दिप्तिमोना गारहां जानायावबो बाहायबो खेबसे बिदां बिनि उनावहाय बे फाग्ला दा बे टाउन बानायनो थिनग्रा माबा बे फाग्ला जानायावबो बिदां आनिफ्राय बे आदा कृष्ण गपाला बे जानायावबो बिदां बेथ' फाग्लासिनबावसो लायरायना बेना सुर गैया बुर गैया सिनबावसो मा नांगौ बेफोरखौलाय सिनबावो ओमफ्राय जोंखौ लुयैनि दाय जाबाय थायो बड'फाखौ सनमान होनो रोङा बड'फा थुलुंगाफुरियाव जेबो माने होनबाय थायो
बे ट्रास्टनि आखायाव दङ होननानै जेबो हरा एनअसिबो होआ जेबो होआ ओमफ्राय जोंखौ बदनाम होबाय थायो जेबो मावाखै होननानै दा एबार मानियालै दा माबा माबि खालामहोनो लिरना हरबाय आङो सासे मानसिखौ दायथ' होखाबाय आंहा बे लेखाखौ सिख'नानै लायगोन जोङो मास्टार प्लेन ना मा दं सार जायो बेले सारखौ होनखाबाय आं बिसिनि मास्टार प्लेनखौ सिख'नानै जोंहा लानानै लाफैनांसिगौ बानायनो हाखाया बिसोरो बिसिनि आखायाव थाबाय थाबा जोंखौ नामसो गायबाय था बदनामसो गायबाय थागोन बिसोर बेबायदिनो होआ जोंनो ओमफ्राय जोंखौ बदनाम खालामबाय थायो आरो जोंबोथ' मानियोब्रा मास्टार प्लेन मथेनो लुगोन ना जोङो दा फख्रि थख्रि मा मा फोसाबनांगौ मा मा खालामनांगौ खालामजोबनो दायथ' होखाबाय सासे मानसिनो बिसोर बिराद थगायलै बिसास दा खालामखा आरो दा थगायबाय जा बेखौनो थांफादोलाय गले गले होनखाबाय आं मानसिफोरखौसो नायगासिनो दं सोर सोर थांफिनगोन बायदि थांफिना बायदिफोरखौ नायबानो मिथिजोबबाय जोंहा मिथिबाय दिनैनो बारा थांफिनगोन बायदि मानसिफोरखौ माखासे आं स्रा स्रा नुजोबदां बयखौबो ना एसे मोजां जानानै फैजोबखानायसो दे थिगैनो जाबाय आसा खालामो एसे खोनादों खोनायो गोजाना खोनादों खोनादों जों खोनाखायाखै जों मिथिखा होननानै उल्था खालामफिनबाय सानोबा दा थांसै दे बैलावनो जोंहा टाइम मुदाखौ दा टाइम मुदाखौ फैगा सिलागा देनजारथारलै अरखौ इसेल' होखायो दिनै सोलाजासेल' होखायो दा हर टाइम मुदा फैबा फैसिगोन दा फैयाखै बे टाइम मुदानि गामि साबसिन दं एसे आखाइ थिखलायसो नायनो आङो हो देलाय देलाय नायनो फैबायना दे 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 8था 10था न'खौसो फैबायदां ना मोजां जाबाय दे हाब बिसोर आसलथारलै एबार फैबाय मोजां जाबाय दा थांसै दे दा थांफिनसै दा थांफिनसै औ जाबाय दे आं बेखिनिखौ बुंबाय आसा खालामबाय नोंथांमोननि सहाय सुजुगिता निस्सय थागोन आरो जोंबो नोंथांमोनखौ जेसेबां हायो एसेबां सहाय खालामनो नाजागोन आरो जोंनि गोसोआव लाखा जोंनि बिपिएफ राजखान्थि दोलोनि सरकारा साराय 4.5 बोसोर दंबावो 16.5 दिननि बारा दिन दंबावो जोंनाव 16.5 मिथिबाय 100 200 300 1600 मिथिखा 5 बोसोराव 1825 दिन थायो दासो मात्र 150 दिन थांदों गोसोआव लाखा 1800निफ्राय 150खौ माइनास खालामबानो जाबाय नोंसोर खय दिन दंबावो ओरै दा खालामखा ओंखामा गोमागोनबो मिथिखा जों खिन्थु माइ गाब जुजाय बासिया खिन्थु प्रयोजन जाबा बायद' जाबा बासिनो गोनां जागोन जोंबो मिथिखा दाथ' जों सेल्फ हेल्प ग्रुपनो बयनोबो फैसा होजोबदों नङा होमबा होआखै न'आव बिसो लायबावदों नागिरसो नैबे आसलमोननियावबो बिहरबावदों बिरेन्दाराव फन हरनानै नोंसिना मानसिया माबा सेल्फ हेल्प ग्रुपआ थालांबावबाय नामा होननानै मिथिगौ नागिरनानैसो होबावो जोङो खुनु इउपिपिएल बिजेपि जों खालामाखै बयबो मोननांगौ होननानै आन्दलनाथ' बयबो खालामदों बिटिसि मोननोथ' बयबो हांख्रायदों नङा होमबा बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा बयबो हांख्रायदों बयबो नाजादों बर'ल' नाजायाखै गार' राभा सावथाल नेपालि बयबो नाजादों नङा होमबा ओंखायनो जों बयखौबो समान नोजोरै नायदों आरो बेनो जोंनि बिपिएफनि धर्म दा आं बेखिनिखौ बुंबाय आरो आसा खालामबाय